Blackena Hambai, media Takoksuna, Norogni Bishinte, Dini Gudale, Tamni Bagi Norwich Tinima Gedal Hambai, along Tamni Baga and Dini, press meet Mark Haka Hankai, Lukuro, Bishingo, confused me to money bagay. তাই আনি মোবাইল বারবার হকম মেসেজ ফামিনি বাগै বনি বনি গরনা আं শিরাই সাই দিনাनि बागै दिनै आं मिडियानि बिथिङाव माखाया मियाव लाइ थानाय चिनि 22/2024 तारिखआव कायसा बिजेपि रकनमा होनसाचिना बिजेपि आईपीएफडी बरक जे बाबे 110 फेमिलिओ 420 भोटार मानका हनि सामानि अबनति नकिसा सानानि मा फाइका नकता आं मिडिया बिसङाव फानेन बिफोरकिया हायपना अबना आं सानानि मुसुङो एक्चुअली अब जारा अब हाइके थानाय रक बरक टेसे सुनबा हरो कम्युनिकेशन खाय फुन बाय पक साका एबं जोंथ आरो जॉइनिंग प्रोग्राम हनै जों थांया जों थांनो उद्देश्य हंगांगाय बरना आबनि सिगांबो बरना बार रक साबायगाबो जे नरकनि वा त फुन नांगा हंगाय जों दिनै हायपनो अबरिनानि फानो नरकनो जों हायनो रुइमाया नरक चिनर फायै नरक जॉइनिंग प्रोग्राम खायखान अब हायके लिनाय हनै बरना अब हायके थाको खालामनि जागाव ब्लाखिना चाया ने आं मानसिबो तामनि बागै चाया हनै मास फरना साका हंगाय अब हाय जों निजरा रनो थको गय शुदु बरक जॉइनिंग प्रोग्राम खायातिनो बरक जों बाय जॉइनिंग प्रोग्राम खाया हनै सानाय ताखुक संना आं न रिक्वेस्ट खायो कारण दिनै बिसिङाव जों थांचांगै तंमानि जागाव अब हायरक थको गय तालांमानि हगालाय खोना चायो बरनि कुति जों सराय कितेबो खोनाका बरक कुनो अब हायरक खायनानि हनै थांया बरना एक्चुअली वाकपा पुनसिमिया बरकनो लामानि हयतो गोबां प्रब्लेम रक खुनुगै बरना अब हायके तालां जाखा बरक सावा जों कुनो दिनो बुबागारानो जों याकारिया बुबागारानि बिसिंतै जों ताबो थानचाङै तंमानि जागासे बरक जोंनो अब हायकायै थकगै जोंनो तालां हनै जों बरनि कुति खोनाका बनि बगन आं बरनो अबनो मेसेज खायनानि मुसुंगो जों बाय जों ता थकलायदि जों बाय जों थानचाङै तंमानि जागाव अ थानचानि जागाव नरक हायो अब हाय लुब्र खुनुगै दिनै जों बाय जोंनो केबिन लाइमिन अब लायखानि जाया बरनि कुति बरक टेबो साव जों एक समय 25 बोसोर बान सरकार तंफुराव बसों अब हायरक दाबि माया ताबो जों दिनै बुबागारा अ फायमानि परे जों गोबाङानो जों बिनि बिसिंतै जों दाबिरक मानि तंखा नि बरक साव ओंका इदानि हंकाय जोंनो बरक अब हायकेयै आरो खतो कुलाखतो बरक जॉइनिंग नि साया एकमात्र बरक साव नरंनि वा पुन माननाय फायदिनि से बरक तालांखौ किन्तु आ जागा के बरक तामो खायखायका बरक जों बायसे जॉइनिंग प्रोग्राम खायनानि नै बरक अब हायके बरक बुं साजाका बनि बागैनो अ ताखुक संनो बरक इदानि बरक तेइसता किफिलि फायनानि बागै बरक जोंनाय रिक्वेस्ट सानि तंखा बनि बागैनो लुकुरक अ हाय फेमिलि अ नरक खाता दुदि अम तेइसता किफिलि फायनाय बरक ताबो जोंनाय कम्युनिकेशन खाय दंगो बनि बागैनो जों शुदु अबसिनिया विभिन्न तिबो बरक जोंनो अब हायके केबेङै दङ जे जागाव बरक साव जे आईपीएफटी नि बिसिंतिसे तिप्रासर मोथां जागनाय हनि साव तिनि जों अ जे बरक कक सामनि अबरक बलाखिनो जारा आदिनो थानाय बरक अककनो बरक खनातक जागैया बरक साव बरक आनो साव मोबाइलनि बिसिंति नायदि जों एक समय लेन माननाय हनै जोंना आपुरो बरक तालाङै थांका किन्तु तालाङै थांमानि परे आईपीएफटी बीजेपी सरकार फायमिनि परे बरक जोंनो ना नाहरलिया किन्तु कयेक दिन परे हनि बरक जोंनो ताबो मुंतुङै फायु लेन ताबो बरनि फायका नि बरक अब हायके सानो रिक्वेस्ट खाय थांरो जोंनो तेइसा नङि तिप्रा मथाउनो जोंनो तेइसा बेनार रमलिवै जोंनो तेइसा कताल खाय खुनि सामानि बागैसे आं दिनै मिडियानि जोंनो अकस सानानि लायो बनिबोनो आं लुकरनो कयनाय फायदि दिनै बुबागारा एकटा किसु ब अरो एकटा किसु रिनानि हिनि कग्रिमानि जागा ब तागबो सायाको अम आईपीएफटी खायनाय अम बीजेपी खायनाय अम कांग्रेस खायनाय अम सीपीएम खायनाय हिनि ब तागबो सायाको बनिबोनो बुबागारा जतनि बागैनो ब चाइतो गैतंगो माने आनो लगिसिमी दिदी हिनि ब जे कग्रिमानि जागा दिनै अ एक नং विधानसभा केन्द्र एवं टीटीआईडी सिंगि ब गोबां जागाव नायकुलि दङ जे दिनै बरम गोनां बिसुखिते ब विभिन्न जागाव ब प्रब्लेम मानि जागाव ब नायकुलि दङ
chini sarkar phainale busuk baluk khoba haipun turuk khainai hine bo oro lukorongno kogrimani tongo o kogrimani mota bo tuino bo talu bo saito be samung khai tongo ngai chungtino oro nukjago chini kri bororok au borok non norok rinani musuka hangkai nang aro BJP ni flag tang romriya wino norong ni judi maya ganang no ngi tong hangkai dophani kahamni bagai nini tiprasani bagai manthani bagai judi borok no rinani musuka hangkai angke borok no abisi sanani musungo norok BJP flag tang ya wino borok no riwi rikhai belai khina sanai tamni bagai hangkai obha chung bama jaga o nugui tongo tini kanchanpur hai jaga borok botino obha hakina kok khanawi tongo sungkuno aro joining program ni bagai khinya borok sudu sungno phaidi hiri talangai last time hangka borok tamo bumong sisi obosung me phagya hniru tini jaga chung prai jaga nugui tongo hangkai aboni sigang je hai jamara community holo borok jebabe funuka je obsuksu poribar tebo phainai actually abo fekne angwan chugo tamni bagai hingkai guri borok manani musungu jotono manani musungu angni jibo manani musungu haipono je manani musungoi borno thokong mane obo bale tipra sarma thangjagya ar bubagara je একটা কিছু থিনাংনি বাগে বরা রাশিনি বাগে সোনামই কলাংনানি হিনি ছামানি আ জায়গা সিস্টেম তংনানি নাংনা হিনি आं लुगरंनो कयु अबाहाय गोबांमा जागाराव बरक फायनाय जोंबाय जों थगनानि बागे बनि बागे जों मानानि फाचिङाव थांमानि जागाव नरक ताके बेंदि नांखाखाय नरकखौ फायदि जोंबाय बाक्सा थानजा खायै बुबागारानि जे जोंना একটা কিছু रिक लांनाय हिमानि जागा जों आरो खरां थानजा खायै खरां गप्लाय खायै बुबागारानो जों लगेरिनानि आमनि लगेरि फायनो उथुं हिनि आं बरकनो कयनानि मुसुंगो जों गोबांमा जागाराव नुखा एबं आइपिएफ ति सरकार तंफ्रुबो लेन हनै आनि बररक न साया नंयाकारे निनि हाताय कतर हाय जागाराव बरकनि सारनिरि क्रिखै पर्यन्त बरक पार्लेन छका आ जराव सुदु सोराय आइपिएफ ति क्रि जों आ जराव आंनि जब आइएमपि ति खायथुं हायथुं उंनि दंखांखाय दफानि काहामनि बागै निनि तिप्रासानि बागै मानथानि बागै जुदि बरकनो रिनानि मुसुं गांगांगाय आंखौ बरकनो अबसे सानानि मुसुंगो नरक बिजिबि फ्लेग तांयावैनो बरकनो रिवै रिखाय बेलाय खिनो सानाय तामनि बागै हंगाय अबहा जों गोबां जागाव नुगै दङ दिनै काञ्चनपुर हाय जागा बरक बतिनो अबहा हायदिनो कक खानावै दङ जोंखौनो आरो जयनि प्रग्रामनि बागै खिया बरक सुदु जोंनो फायदि हिरि तालंगै लास्ट टाइम हंगाय बरक तामो बुमं सुसुइ अबसों मे फायदि हिरि दिनै जागा जों प्राय जागा नुगै दङ हंगाय आबनि सिगां जे हे जमारा कम्युनिटी हल बरक जेबाबे फुनुका जे अबसुसु परिबार तेबो फायनाय एक्चुअली आबो फेखने आं वानसुगो तामनि बागै हंगाय गरि बरक मानानि मुसुङो जतन मानानि मुसुङो आं निजिबो मानानि मुसुङो हायपनो जे मानानि मुसुङै बरनो थकं माने अबो बले तिप्रा सरम थांजागिया आरो बुबागारा जे একটা কিছু থিনাंनि बागै बरा राशिनि बागै सोनामै कलांनानि हिनि छामानि आ जागा सिस्टेम तंनानि नांना हिनि आं लुगरंनो कयु अबाहाय गोबांमा जागाराव बरक फायनाय जोंबाय जों थगनानि बागै बनि बागै जों मानानि फाचिङाव थांमानि जागाव नरक ताके बेंदि नांखाखाय नरकखौ फायदि जोंबाय बाक्सा थानजा खायै बुबागारानि जे जोंना একটা কিছু रिक लांनाय हिमानि जागा जों आरो खरां थानजा खायै खरां गप्लाय खायै बुबागारानो जों लगेरिनानि आमनि लगेरि फायनो उथुं हिनि आं बरकनो कयनानि मुसुङो जों गोबांमा जागाराव नुखा एबं आइपिएफ ति सरकार तंफ्रुबो लेन हनै आनि बररक न साया नंयाकारे निनि हाताय कतर हाय जागाराव बरकनि सारनिरि क्रिखै पर्यन्त बरक पार्लेन छका आ जराव सुदु सोराय आइपिएफ ति क्रि जों आ जराव आंनि जब आइएमपि ति खायथुं हायपुना आव लेनबो मांखै चाव हनिनो जों आप्रो सापोर्ट खायथुं मानि बागैनो दिनै आ जागाव आसु बरक बांखा आ जराव फानोसि दिनै लेनि पक्सा साजागले हनि जारा मि आ दिनो जयनिं परग थानेर बरक तेसे चिन्न अ हाय पक सामानि बागैसे दिनै आं मिडियानि बुसुङो बरनि खुबाय खानामानि अपंना आं दिनै शेयर माखासेबो बनि बागैनो आ दिनो जारा थानाय बरक अपंनो साव बार नायदि जोंना आप्रो बरक त्रिपुरा लेन मांखा हनै गोबांमा बरक न अबा हायकै साइटगै बरक मिटिं मिसिल पर्यन्त बरक आवाय खायगा आप्रो गोबांमा बरक आव लेन मांखै तो काहाम पक्षी हनै बरक जे प्रचार खायमेनि दिनै आ प्रचारनि मते त बरन कुनु सक्सेस इंलिया ओंखाय नों सक्सेस इंलिया बरनो फाय साबैदि सोराय खायो आवते किछु जरा त मान किन्तु आ जरा बरक अपक सालिया आ जरा जों लेन मानि थांगा हनै बरक जे सारा त्रिपुरा ज केसे लारारि मानि दिनै आ लारानि प्रतिबाद आबा आं लिया आबनि परिचय जारा थकगै तालां जांनाय बरक सि आबनि परिचय रि दं दिनै तुरु खाय बनि बगैनो आ दिनो जे छाव 300 परिवार 400 परिवार नि छाव एक्चुअली आबो जतनो
chini mothani bo ungsugi aro besirbag aro CPM khaile rok si besirbag tongo borok hingka hingkai tini orok tongkha hingkai kri borok aro manani bage thango ei kri rok manani thangtani jagao aro kuno norok no borok no BJP ni flag tangriwi norok oba haike sudu onato khai borok no tipra mothani mangno bangoi phaikya chini o party o hunai oba hairok sayawi norok ni khairok mani tongkha hingkai maya ganang jidi norok ni asungno bokhaw tongkha hingkai phaidi nungba ang thancha khai luko area o sungurugui naine bo jaga tipra sani problem ni tong bo jaga tipra sarok tuimani yang itong bo jaga tipra sarok mane BJP ro no khayu hinche kisu jaga o sung oba haike ye rega no hoide kamaya ro itong o jaga se phaide nungba ang thancha khai naikoloi chini tipra sani bage saktari samu khailane hunne ang tini saw borok tini social media o borok je kok je babe saka kintu oborok next time o obo jotono tui haike kosogai thanai tango tui haike kosogai thanai hingai oba ang nije baithang oboni ang khorangti saglak jara thokok talangnai borono oboni protibad khainai jungno oboni bage khorangti sanai hinai samani bagoi ang tini oba haike ma saklaika boni baga ang lukorno oboni message khainai phaidi जों बुमा बदल ungoi जों नायkolnai जों buba garano जों logeri lainai thinango chini buba gara जोंनो जे एकटा किशोरी klangna माने जों o jaga no homte ge tonglai जों buba garano logeri lainai tai oba haikai jaga ro thangai ani buri sarano thokogoi oba haike ta thokok jaga di ar borok kri borok manani musungo jekhini tongbo borok manani musungma bagene tin hai obstango haikono tipra mothobo tabusuk jara bini projarno botagbo nai ye chini buba gara nai tongbo khalok tihni sawo tai buba gara to phaija bo ekta kisu pok sapainai जों bonono khalogoi जों khanalane mangnai noga asugoi angbo roman skin ni tei kok sai tongo ui phona ba roman skin tei kok sauni jeta sai tongnai takuk sang norobo sung haike buskango khorang koplai khaye tisa phaine nungtung ebong sung haike norok bo root block khaiteni chobalai tung oba haise angke borok no message khaine ni musungo next time no bo oba hairok judi no o message no nai judi norok kha hamjagi tongka kai phaidi jara tini TWF buri bukuk sungna ang koboknai phaidi जों bo thanchani mari khai boba garano जों logeri lainai logeri mani bisingo sudu obo ang sisung logeri ma bale inge manani hingka जों sacrifice ma khainai ma siriknai जों pok ma sanai tini roman skin mitri bo obo haino roman skin mitri bo je borok social media o borok sawo je जों situ au nung tu bo ani borok no manu tipra mo thatu bo ani borok no manu kintu roman skin mitri bo जों kwama jaga jungjal mukjagi tong orbo chini kebung khaija khaipono chini awas nini ani awas ni khorang pisamani bagino tini dilli o khorang pusungmo bagino tini sung ei roman skin sung oba haike manu tini o jaga bo kwama borok oba haike jungjal sawo je omo sung sai tongani bagai se sung manu bo sai tongmo sa ang manu kintu roman skin ni bagai kemna ang sai to ginya jotono sai to ge awas khaino sung tini manu ngke sung tini buba gara jeta sung ta kishuri klangmai ni tongmani jaga bo tangi ma yang na ba mannai ang aba 100% ni kok sawo boni bagino kha hanya tangdi a oba hai joining program no nai chini bu sarong ni bage sung abo sunami klangi manglak jeta buba gara jeta nai tongmani obon si sung nahari ma tongnai ar buba gara je kok rimani taloi asa khayo sung idani no manani moton chance tongo boni bage no jotto ani buri bukuk songno angno rongno obono ani message tongnai phaidi sung thancha khaye buskangni chawawo sung nokhlainai buba gara no logeri ranai asung nang sitong joining program khata dojabadi oban ani request